दा नायगाव दंफैयो आरो मामाया लेंहरदों माने गावजों आंजों एसे फट'शुट लागोन आरो बे रंजालि बैसागुनि थाखाय दा बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो नोंथांमोना जासिहरनाय जाबाय जाहाथे बोसोर गोदानाव नोंथांमोना मोजाङै मोजां रंजायो आरो बोसोर गोजामखौ मोजाङै मोजां बिदाय हरो दा बिथांखौ आङो दा फट'शुट लानो नागिरदों नोंथांमोना नायलांदो आं फारसे नाय गोथों जा मानसिया ओरै गोथों आं फारसे सिदा जा मानसिया ओमफ्राय आखाइ माबा गाहायाव मोननैबो बोख्लायजोब आखाइया मेगना रात फारसे नाय dan सिख्लाफोरखौ नों नुहुरबाय आखाइयाव दासु लावथिफ्रा मानो थायो बेलाय आयु खम गिलिर नङालै बोथोर गोदाननि रंजालि बैसागु बोथोरा गिदिंना फैफिनलायबाय आगैमोन सफैला खुलुमबाय आंनि मुङा आमोन मुसाहारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बुंदों रंजालि बैसागुखौ बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय गोजोन्थों लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोजां मोनखो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो साबस्क्राइब बेल आइकन टिं टिं